mo maga ulumen ngke chini tini hani bubagra Maharaja Prodokishore Debormon mo asemani saltini ni abagai jengja masak sini dikramo tha YTF TW te joto milina inna ro mo mairo masak ngena ro ta bahima to kino tam saraman bubagra tam sanam mai ru ban ke lo kono ni ni ke apa ni ke ni Maharaja Bubagra jadi bah set ini ke hasla ka agar ni Bubagra ni sampai ni kini mana dia mantak bina teman dino coba suka ni bagai abagai sering orang kena kah ko ni dasi ni teaching youth ni sini abagai mai ru zaman sak sebagai di promota YTF kita perlu kan nang ke soal nang tini Bubagra sama selama itu masa sama ni bahima apa Bubagra ini apa ni? Abagai zaman sak seperti kalau bayawe ini doa Bubagra tentang nai, jodoh tadi nak hamzah dulu, kerana ni bagai. Ia sini orang orang ini kita sini korban kita mata YTF tu tidak berorok ini dua. Zaman sak geri berorok na Bubagra nasanya salah. Zaman sak main bos saya cuba pakai kata. Hamzah ke sini jodoh borok jadi mia geri berorok na. Abagai ini Maharaja sama salam nang am tak kasih Bubagra hamzah umanai. Nin bakal bahima tom. Kaham tak? Apa perlu borok bagi ni borok bah. Sini halo narang maka kabas maka ham ni zakah. Awak tu ni kurang lagi tangga ya tangga boleh. Boleh pakai nak kurang lagi nak ya. Sudah ada lagi tong nai. Mat, jadi kita perlu tu perlu tongnya. Terjadi. Kita Bubagra tam sana musuh. Mau tahu mana ini? Tetap saja sebab kaham kan bicara kaham bah bonok. Buk jibri buk maru boleh kali boleh. Asal kau pesa dah boleh. Maharaja. Oh, saya pasang yang tu, tentang apa kau? Ini kau yang ni maru masuk tu. Orang pasang yang 그 엄마 하이 디니 찌니 하부부가 아자이만이도 마하라자 프로드 비크럼 쿠슈만이도 비니 아자이마 살아 종티니 거북 삽디고 저거 제 만삭 비니 아자이마 살 너 루게 종티니 마이롱 기차 바정 중제만만이 디니 노고 탕의 만에 마제 만은 양 전에 기차 파이 이래 배만다 중 거북 삽디비션이 만에 이거 어떻게 프로모타 그때 YTF 저 도민에 뒤로 뭐 하게 좀 저도 자가 정도 제 자가 난거 자가 기차번호 좀 탕이리고 제 부바그라는 땀 사는 모습 땀 꼭그 사는 모습 아 Maharaja 피치는 사가 좀 농사는 뭐 문상 문주 저도 바로 또 그래 번호서 다들 그이 민서 나가면 번호 또 대부피 가해서 어서 가라 그니 문신 없다 가해 달리면 하게 동가서 봐 어서 가라 아니
महाराष्ट्र राजानि बागै आं दुखी बखि Nggak hamai kan na. Nggak mana tuh kan bagi nggak sih itu jalan itu. ocupa Malia tung Dah. खायनोहाय दिनै महाराजा बुबाग्रा राजामोन साल' जों गोरिबनो जे मानसा बागै दङ ओमफ्राय जोङो टिप्रामथा वाइटिएफ बिजाबनो जों जत' बालाय दङ ओमफ्राय जों ताबो पिनराव नुखु सबायजा बिन तबस्था तेले नग्रबो मानसि मासालाया दङ ओमफ्राय जों बुबाग्रानि हामजों दङ टिप्रामथा CPM BJP कंग्रेस नायावै जे जोंनि टिप्रासा गोरै जोनिन बर्नरनान बागै ते जत'बा हामजा दं बागै हामजा मारि बागै जों बिनथानि जों खायलेखा आबागै जों बायनो सोलायनाय ओमफ्राय दिनै बुबाग्रा राजानो साला मानै बोखाव बाहाय मा दंखा मिथिया हस्पिटाल प्लाइ जाहा बिएटिबो खोनायाबा दिनैखे महाराजा आजायमोन इबोगे खुलतो खास खोनायाबा गाम महाराजा आजायमोन इबोगे जोंबाय इबो बुचु बुरा ज तरो तेरे दगाय मुइ रता फास्टे बिएटिबो गारि उसकुटि नामो मिथिया बन नाङै न हबल थाङै छे दामगा नामने तुक्लाङै न आं कुना मा याखेबा आंनो तो हा मिथिया माइरं रिमि माइरं सारि नुंबो मिथिया राजा आजायमोन इबोगे खातु दंथ' हा राजा दा हाया महा सागादों हे मामा बेलेगे हामबाय पहिला खाकसांमाया फरथिनि हा बुबाग्रा न दिनै बिनि आजायमाने सारकाथार दिनो जों करबुकनि टिप्रामथा वाइटिएफ PWF जत मिलैनो जों फुंनिसिमि तिनि जरा जों रै दङ हस्पिटाल बाहायनो जोंनि मिस्ट्रि रखौ जों बागजाखा नर नुगो ते जों स्कुलावबो दिन रिसिदिनो बाहायनो जों खाता कलम बाखा ओमफ्राय जों जामान साक सारा करबुक साबडिभिसननो जे जागा गरीब बरक मेन जोनियन बुरा बुरि सामुं ताङै मैया मगल काना नुग यां खरमाया ओमफ्राय दा प्रेजेन्ट म तिनि लास्ट जोंनि सिलेक्टेड खायजाकमानि जागा अमंखांखै मंगलचन पारासिन पाइखाक गरबिंनि पश्चिम करबुक पन्चायत क्लायो बिसिङाव बिनि मुखा तगला रियां बिनि मकलबो नुगया बिनि बिहिके म बिनि फेमिलि नुखाना र ओंगा जों अमता हैना जों रिमानि बागै जों काय इसोरबा हामबायरो जादानि इसोर दंमान जों हामबायरो तामाखा जों मता हायजरा जों रिमानखा बिनि बुबाग्रा आजामा सारकाथारा जों सुबा जों रिमानखा अब जों बरन बेला हामबायरो तार जों तिनि मताके जों माइरं 5 केजि 6 केजिया टोटेल बस्ता कासे जों टोटेल 14टा फेमिलि सारा खादिसन जे जेनियन जारा हिमिमिया चलिमिया कुनो सामथां तांनि बचाइमिया जा आमदेनो जों सिलेक्ट खाइरि मानसे जिनि याफो जे तंमाने जों सुबा सुखाइका जिनि अरा प्रेजेन्ट दङ जिनि अरानि डिप्लोमाथनि जिनि ब्लक प्रेसिडेन्ट दङ भाइस प्रेसिडेन्ट दङ तिनि वाइटिएफ दङ सेन्ट्रल दङ दङ आं स्टेटनि फर्मार सेन्ट्रल सेक्रेटारि बे जों ज तरा जिनि एमएलए सेमले दङ बरक त आकाश एसडि मिटिं थाङै जा बरक इंगे जों बुबाग्रा केग्रा मिसिन जिखाय तिनि अरा जिनि पाइथाक जों लाइथानाय जिनि बुरजुग कायसा निबिरानि रियां बो लाइथानाय बा एकदम माने मुखथों फालिचाव मकस नुगिया अमथाय जों नुगि बर मुखथों ता फालि दिनि जे मानसि सुबाय काबखा बर बाहायनो नाव जों टेबस सुबा लायनाय आ बिनि मकलनि बागैबो जों सालायनो ताम खायमान बिनि मकल द वाइसा प्रसन खायसपायका तानुस नुगिया हिचिमेया आबागै जों खुब दुखित खायफोनो जों जाहा सुबा लायखा आबागै जों इसना हामबायरुय ते जिनि बुबाग्रा हामबायरुय जिनि करबुकनि दारा सिनियर लिडार मा हामबायरुय जतना हामबाया फारिनो जिनि एमएलए इथों निन जतना जों हामबाया फारिनो आं जों खाकसामा याफोरे जिनि बुबाग्रानि बादिनो जों जामाथा जों सुबा लायखानाय हामबाय हायना हाय हामबाय मारुओ कान बागै हिंके जों तिनि बुबाग्रानि नाहार मुतामो बति प्रासंगे जतना हामजागो इंगे जों बिनि वारियर्स जों बिनि सेंक्राग जोग्रग ngै जों तिनि जे माइरं बाकमानि बा मिस्टि बाकमानि मेन के जों माइरं तिनि मेन माइरं बाकमानि आ जागा जों कोनो पार्टी कालाना दिया नरक साइमानो जों जे माइरं बाकमा जागा नरक सुजामिले नुकनाय जों सीपीएम नगो बरखा जों बीजेपी नगो बरखा डिप्लोमाथ नगो बरखा जत पार्ट आईपीपी नगो बरखा जों जतनि जे मानसाक जे जेनियन जे कोनो पार्टी खाइदोंथों बिनि साबो जे खाइदोंथों बुजु जे पार्टी खाइदोंथों जों तिप्रासाङै बुबाग्रा जे आइडियोलॉजी तिप्रासा थानचामा तंनाय ओ थानचानि मारि हामजां मुबाय जों पार्टी कालानायाव जतन रोखा